बर' मिउजिक भिडिअ नायनो मोजां मोनग्रा रायजोफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। एमबी फिल्म प्रडाक्शननि जोहै दिहुनजानाय नोंनि राव नोंनि फाव मिउजिक एलबामखौ बेखेवबाय। बाफन बसुमतारीनि लिरनाय आरो मनेस्वर बसुमतारीनि मेथाइ रोजाबनाय नोंनि राव नोंनि फाव मिउजिक एलबामखौ दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ बेखेवनानै होबाय। जाखांफुनाय महरगिरि अनसुमै बर' आरो सुरजित देउरिया फाव खालामनाय बे मिउजिक भिडिअखौ एमबी फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव फोसावनाय जागोन होननानै प्रडिउसार मनेस्वर बसुमतारीया फोरमायदों। नोंथांमोना बे नोंनि राव नोंनि फाव बर' मिउजिक भिडिअखौ एमबी फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन। लोगोसे बिथाङा बयखौबो बे एलबामखौ अनसायनानै नायो बेखौ खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों। दिनैनि बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि बे चेनेलनि जोहै आङो मोनसे फोसावनो सानदों। आं मोनसे फिल्म प्रडाक्शन आंनि प्रडाक्शन फिल्म मुङानो चेनेलनि मुङानो जाबाय एमबी फिल्म प्रडाक्शन आरो बे एमबी फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों आङो नोंनि राव नोंनि फाव मुंनि आङो एलबाम मोनसे आङो खालामदों। बेयाव जोंहा एक्टरा दं सुरजित देउरि आरो एक्ट्रिसा दं जोंहा अनसुमै बर' आरो बेनि जोहै आङो गासै बिटिआर एबा आसामनि गासै बुहुमनि बर'फोरखौनो आङो खावलायो जे आंनि नैबे जि गोदान एलबाम बे एलबामखौ जेन नायनानै जेन साबसक्राइब खालामो आरो आंखौ जेन साबसक्राइब खालामो आंखौ जेन थुलुंगा होयो। आङो नैबे फिल्म बे कम्पानिनि गेजेरजों आङो जोंनि कालचारखौ आङो बुहुत गोजौआव लांनो थाखाय आङो नाजादों आरो जोंनि बर' हारिनि जि हारिमु बेखौ लाखिनो नाजादों आरो उन जोलैखौ आङो गोबां बेवहाय आङो सुजुग सुबिदा होगोन होननानै जेन जोङो कालचार बा हारिमुखौ जेन बुहुमाव फोथांना लाखियो आरो बिनि उनाव जे उनफोरावबो आं गोबां आरो फिल्म आरो आं एलबाम बानायबावगोन बेफोरखौ जेन नैबे चेनेलनि थ्रुयैनो बा हेफाजाबैनो नोंथांमोना नुनो मोनगोन। आं बिदि आगोल जेबो खालामाखैमोन खिन्थु आंहा मोनसे सिमां दंखायोमोन उन्दैयावनो जे आङो जेबो जानो हाथाराबाबो आं खिन्थु स्टेज प्रग्राम बा स्टेजाव उथिनानै खानसेबाबो आङो मेथाइ खनना दिन्थिगोन बे मोनसे थांखि दंमोन आरो गोसोआव दंखायोमोन जे आङो माने गुबुन गुबुन हारिफोरबायदि माने जोंनि बर' हारियाबो जे मोनसे गोजौ थाखोनि हारिमुयाव दिन्थिफुंनांगौ एबा फिल्मानो जा बा जिखुनु माने फिल्म बा एलबाम बायदिसिनाफोरा जेन जोंहा उन्नत जायो गुबुन जाथिनिफोरबायदि बिदि आंबो सिमां दंमोन आरो बे सिमांखौ आं जाफुंनो थाखाय नै दा गिबि आं आगान सुरबाय नै दा एलबामनि थ्रुयैनो नै दा बे चेनेलनि थ्रुयैनो जि आंनि एमबी फिल्म प्रडाक्शन बेनि जोहैनो आङो गोबां बर'नि आङो फिल्म आरो एलबाम बानायलांनो नाजादों। आंनि बे चेनेलनि मुङाबो आं इउटिउबाव नै दायो आं एगारसिगोन दसे उनावनो बे आंनि चेनेलनि मुङानो जाबाय एमबी फिल्म प्रडाक्शन। राजाखौ बेखौनो खावलायनो सानो जे गासै रायजो राजाफ्रानो जेन आंखौ नैबे एलबामनि थ्रुयैनो जेन आंखौ जेन बरायो बा बै एलबामखौ जेन गासै साबसक्राइब खालामनानै जेन माने आंनि बे माबाखौ एलबामखौ जेन माने गोजौआव लांनो थाखाय बयबो हेफाजाब होयो आं बेखौनो खावलायो। नैबे आंनि नैबे हाबाफारिजों लोगोसेनो जोंनि 29 नं मसबा समस्तिनि एम राकेश ब्रह्म सार बिथांखौ आंनि नैबे दिनै जि एलबाम बे एलबामखौ बेखेवना होनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। मनेस्वर बसुमतारी बिथाङा मोनसे एमबी प्रडाक्शन मोनसे कम्पानि खुलिदों आरो बेवहाय बिथाङा गावनि मोदोम देहा रांखान्थियारि आरो गावनि जेसेबां हागौ गोरोंथि जोंनि बर' हारिमुखौ दिन्थिनो थाखाय थांनाय 6 दाननिफ्राय बिथाङा नाजाबाय थादोंमोन आरो दिनै बेयो एकेबारे फाइनाल शेप लाबाय। दसे उनाव एमबी प्रडाक्शन फिल्म प्रडाक्शननि इउटिउब चेनेलाव बे गानखौ नुगोन। आं नायबाय जोबोद समायना जादों बिराद समायना रमायना गान आरो बे गाना दिनैनिफ्राय 2 बोसोर आगोलावनो लिरनाय गान आरो बेखौ बिथाङा गावनि बिखायाव सुजुना दोनबाय थादोंमोन। आङो बिटिआरनि हालामनि रायजो राजाखौ खावलायो जे बिथांनि जि एमबी प्रडाक्शननि जि नोंनि राव नोंनि फाव फंबाय सुरजित देउरिनि एक्टिंआव आरो अनसुमै बिनानावनि एक्टिंआव मोनसे समायना फिल्म मोनसे बेयाव जादों। बेखायनो जोंनि हालामाव जाहाथे हारिमुवा बांसिननिफ्राय बांसिन जौगालाङो बेखायनो बिथांनि चेनेलखौ लाख लाख भिउआरफ्रा साबस्क्राइब खालामनांगौ आरो मनेस्वरनि गोसोखौ एमबी प्रडाक्शननि गोसोखौ गुवार आरो आगोलावबो जाहाथे बिराद माने बुरजा फिल्म बानायनो हायो गोबां एक्टर ओंखारो गोबां एक्ट्रिस ओंखारो बिनि आं मिजिं लानानै बिटिआरनि रायजो राजाखौ खावलायनाय थाबाय। आङो बिथांजों नले गले थाबाय थायो आरो
सानैबो मालाबा आंबो बिथांनिफ्रायनो सोलोंदों बिथाङा आंखौ सारेगामाबो फोरोङो माजे माजे आंबो बेखायनो बिथांनि फुर्तिजोंनो थाफानानै मोनसे समाव राजनितिकनि गोग्गोम दैदेनगिरि हिसाबैबाबो आङो गानजोंबो शेयार लोगो खालामफायो आं मिजिं खालामो मनेस्वर बसुमतारीखौ जोङो राजखान्थिजोंल' नङा जोङो सरकारि भाबै जिखिनि बिथाङा मोननांगौ हारिमुआव जिखिनि जोंहा सुबिदा होनाय दं 1 लाखनिफ्राय लानानै 2 लाख रां लागै दा बिटिआर सरकारा बे थांखिखौ लादों खारन बे बाराव जोङो मुम्बाइआव जों बे बाराव फिल्म एवार्ड फांसन खालामनो नागिरदों बड'सेनि एवार्डखौ जों मुम्बाइआव बानायगोन बेनि थाखाय जोङो 5 करोड़ थाखा बिथांमोननो होखादों दा बे बाराव मनेस्वर बसुमतारीयाबो जाहाथे मुम्बाइआव थांनानै नोंनि राव नोंनि फावखौ खननो हायो बे सुबिदाखौ होगोन होननानै आं दिनै नोंथांमोननि चेनेलाव खोन्थाबाय आरोखि मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लोरिं वालपेपर स्टील रूफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन